हाय लोगोफोर खुलुमबाय दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावनो सानबाय ओमफ्राय आङो दा मानि माने भिडिअ लाबोनो हायाखैमोन आरोना ओमफ्राय लाबोआबो सानदोंमोन मानो होनबा फिसाफोरनि फरिखा फैगासिनो ना सानैनिबो एसे इसोरजोंबो थानांगौ बेनि थाखाय आं बारा गोसो होनो हायाखै आरोना दिनैना आं देलायथाराखै जि बादों एकदम बिदिनो न'आव थानायनि भिडिअ बानायबाय आं दिनै आंनि इउटुबा जेसेबां इम्पर्टेन्ट फिसाफोरनि फरायनायाबो इम्पर्टेन्ट नङा होनबा ओंखायनो आङो ओरैनो सर्ट माबा माबि बिदि आरोना ओमफ्राय एसे गगा मोनदों लोमजादोंबो ओमफ्राय दिनै जोंहा न'नि फुख्रिनि ना सारनानै लाबोदों आरोना ओमफ्राय आङो मालाबा सोलाबबा आस्रा सारनायखौ नोंथांमोननो देखायगोन दे आंबो रोंगौ एसे ओमफ्राय दिनै आंथ' थाङाखै ओमफ्राय आं ओरैनो फिसा लाबोबाय आरोना लोगोफोर ओरैनो नायदो नोंथांमोनहा नै न'नि फुख्रिनि ना जोंनि वा मा ना होनो बेखौ बिफा ग्रास काप 2.5-3 केजिसो जानो हागौ नोंसोरथ' 1 किल' आधा किल' 100 ग्राम बेखिनियानो दिनैना आरो ओमफ्राय बै गिदिरखौ गाबोनै बेवाइ मोनाव ज' जाहैनोसै होननानै हरबाय जोंना बोराया ओमफ्राय बेखौ न'आव जानोसै बेबो नै 1 केजिसो जागोन आरो लोगोफोर ओमफ्राय नोंसोरो मानैजों फवासेनो बारगोन आरोना बिराद सायनोसै लोगोफोर नै एकदम सिखायाबो फुख्रि बेजों बिगुर सायग्रोनोसै ना गिदिरफ्रा न'आव सायनो एसे खस्थ' जायोना जानला मानलाबा जानायाव गाज्रि नुयोना बेकग्राउन्डखौ इगनर खालाम एसे माबा माबि बुस्थु बाहानि गोदाव सोरावथार हारसिं मावख'नो हायाना बेखायनो बेयो गोदो जोंनि आबै आबौनि परमपरा ना बेखौ लाखिनांगौ बा जोंनि इयुन जेनेरेसनफोरनो मोनसे मागोआ मा बुस्थु बेखौ खिन्थालांनो हानांगौ आरोना नङाबाथ' जों बावलांजोबबा जानाय नङा जोंनि फिसाफ्रा मिथिनाय नङा मागोआव मा हाबनानै थायो नङा होनबा ओइ दानखावनांगोन ना मागोन बिफा फिसाखौ हायो आं हानाय नङा खोमाहाय बोरै दानखावो फिस्लाथारहाय आं हानाय नङाहाय खर'खौ टेकनिक नांगौ फिस्ला खिबुनथिंफ्रायसो दानो दासो ओइदिरे पास जाबाय येस थांगोन साबसिनाव थांगोन लाबा साथिं बुखोनानै होबा क्या हाथ काटा ऐसे लगा मुझे थोड़ा सा इसे निकल रहा है पानी सायजोब्बाय आं नै लोगोफोर एबार संनोसै लोगोफोर बेकग्राउन्डआ एकदम बोरैबा बोरैबाथारलै सरि मावख'नो हायाखै मा ना मा होनो बे माबा बोरैबा जायो लोगो बेरोना मैगङाव ना एवनायनि थाव देदेरनाया ना लोगोफोर एकदम बिदिनो सिगां सेरै जाजोबो हाबोदां मोजाङानो सामब्राम फानलु हरनानै रोसि जेब जेब खालायनोसै आरोना ना एवनायाव थावा बुरजा होजाखादों बेखायनो आं बारा बुरजा होला बेयाव सामब्राम खामनायनिल' होनोसै आरोना नै लोगोफोर बेखिनिखौ दा सानाव जानोसै आरोना
आरोबाव दै होनोसै आं बिराद मोजां टेब टेब जाखाबाय लोगोफोरनि आं लोगोफोर दानाबा लोगोफोर दिनै आंनि लान्चआ सिम्पल आरोना ओमफ्राय न'आव जोंहा आसार थासार बिराद जानानै आं होबाय बिसोर जेबो जाला दानाबा आंना बोरैया भिडिअ फैनाय नंला जानायाव फिसाफ्राबो फैनाय नंला स' आं बेखिनियावनो दोनथ'नोसै सानबाय भिडिअखौ स' आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनफिनसिगोन बयबो मोजाङै था बयबो गोजोनै था बेखौनो आङो हास्थायो स' थेंक इउ स' माच